दिनै सेमिफाइनाल नैथि ग्रीन लाइफ काप फुटबल टुर्नामेन्ट 2022नि दिनै सेमिफाइनाल जाजेनबाय आरो बेबादिनो फाइनाल खेलाया फैगौ नभेम्बर दाननि 8 ना मामोन 6 तारिखआव जागोन आरो बे खेलाया जाहैबाय नैबे नैथिबारनि थांनाय बोसोरावबो जादोंमोन मोजां खेला जादों बेनिखायनो हामलायनाय थाबाय गासै रायजो राजानिसिम आरो जायफ्रा खेलाखौ दैदेनदों बिथांमोननिसिमबो आरो बेबायदि खेलाफ्रा जोंनि गेजेराव नांगौ गुबुन गुबुन हारिजों बा गावजों गाव मोनसे कमरेडारि मोनसे माबा लाबोनो थाखाय परिबेस लाबोनो थाखाय सर जेहेतु बावैसो सान सिगाङाव जेहेतु बिटिआर सरकार मुलाम्फा जादों बेयावथ' जाति हिसाबै जेबो मुलाम्फा गैया खेलासो बेयो मोनसे आरो जोंनि मानसिया बे स्पर्ट्सखौ बेसेबां केरियार हिसाबै साबसे लानो हागोन बेथ' आरो गावबा गावनि खोथा जाहैबाय आरो बेयाव बेथ' बिनि अनगायैबो मोनसे इन्डिभिजुवेल खेलाफोरखौबो जोंहा गोसो होनांगौ बे टीम हिसाबै गासैबो जों खारजोबनो हाया बेनिखायनो खेलायाव नांगौ बेखौबो आरो बिनि अनगायैबो जोंहा मोनसे लाइभलिहुडसो जोंनि दिनैनि बे समावहाय लाइभलिहुडआ गोनांथि जानानै फैदों गोबां बबे बिथिङाव सार खेलायाव जायफ्रा मोनसे प्रस्पेक्ट दङ जायफ्रा नाजानाय दं बिथांमोना थांनाया गाहाम आरो बे खेलाखौथ' बयबो गेलेजोबनो हाया आरो खेलाया जे देरहाथारनांगौ बेबो नङा मोनसे एक्सारसाइज माने हरिर सरसानि थाखाय नांगौ आरो खिन्थु जोंहा गासैबो बेयाव मोनसे केरियार हिसाबैबो लानो हाया बेनिखायनो केरियारनि थाखायबो जायहा जि जायगायाव उपजुक्त बेखौबो होनांगौ दिनै लाइभलिहुड थांना थानायनि मा राहा लामा दिनै साख्रि बाख्रि मोनलिया दिनै काउन्सिल हिसाबैबो बुंनो थाङोबा लासै लासै काउन्सिलाथ' जि हिसाबै काउन्सिला फांसन जानांगौमोन बे हिसाबैथ' जायाखिसै जोंहा ग्रीन लाइफ एनजिअनि बानजायनायाव सेकेन्ड ग्रीन लाइफ काप फुटबल टुर्नामेन्टआ दिनै जोंहा गिबि सेमिफाइनेलमोन आरो बेवहाय बाहागो लादोंमोन बरमा इउनाइटेड एफसि आरो नावकाटा टिवाइडिसिनि गेजेराव बिनि गेजेरावनो बरमाया नावकाटाखौ फेजेननानै फाइनेलाव सहैनो हाबाय आरो गाबोन जोंहा जोबथि सेमिफाइनेलाव बाहागो लागोन महाराना एसि गुवाहाटि आरो उसु क्लाब डिमाकुसि दा गाबोन बिसोर मोननैनि गेजेराव जाय देरहागोन फाइनेला बिसोरनो जाहैगोन आरो जोंनि फाइनेला जोङो फैगौ 6 नभेम्बर रबिबार खालि जोङो हराव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों बेयाव जोंहा हारिमु आयदा थागोन लोगोसे बेयाव आसामनिनो स्पिकार श्रीजुत बिस्वजित दैमारि साराबो गाहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन आरो लोगोसे बिटिसिनि स्पर्ट्स इएम दावबायसा सारखौबो जोङो इनभाइट खालामदोंमोन बिथांखौ नायनोसै सफैनो हागोन ना हाया जोंना बिटिआरनि इएम श्रीजुत रनेन्द्र नार्जारि साराबो आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन ओइदिनखालि गोबां जन'गोष्ठीनि मोसानाय जोङो बेयाव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों दाबो फाइनेलिस्टखौ जों मोनथ'वाखै सोर फैनो हागोन अब्लाबो बेहाय भुटाना सफैनो हागोन भुटाननियाबो मोसाफैगोन बाहागो लाफैगोन आरो जोंनि बर' इन्डास्ट्रिनिनो सिंगारफोरखौ जोङो इनभाइट खालामगोन जोङो बेलासिनि 5 बाजिनिफ्राय प्रग्रामखौ जागायनानै जोङो मोनानि 8 बाजियालागै जों खेलाखौ स्टार्ट खालामगोन बे हाबाफारियाव गुबै सोर बाहागो मोसानाया ना कालसार लाइनाव जोंथ' बुहुद सोब जाथिखौनो जोङो इनभाइट खालामदों ओमफ्राय माखासे जुदि गोजाननिया सफैनो हायाबा बिसोर थालांगोन आरो बर'नि मेथाइ खनगिरि एबा बर'नि बाहागो लाफैगोनानो दा खिन्थु आङो दा मुंफोरखौ दा बेवहाय माबा बुंथ'नो हानाय नङा मानो होनबा डेटखौ बिसोर साननै थानासो फिक्स खालामहरगोन लोगोसे बेयाव जोंनि खेराइ मोसानायखौ नुनो मोनगोन खेराइ मोसानायाव 100नि बारा मानसि बाहागो लागोन आरो जोंनि बर'नि गेजेराव